गेस गैयिनि माबायदि अबस्था जाखो मायाव संनांलायखो फारसेथिं अखाबो हाना होबावनाय अन थाखानायखायसो थाखानाय नङाबाथ' ओंखामानो रसा नांसिगोन लाफानि संदों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय मोनसेबो गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैथारदोंबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर दिनैहाय माने अखा हाबाय थानायजों जाबजों माने बोथोरानो गोदाव सोराव मोनबाय थानाय बोथोर जाबाय नालाय दा बेखायनो नै टाउनाव थांनो नागिरबाय जों एसे खामानिबो दंखायो दा बेखायनो जोङो टाउनाव थांनो ओंखारलांनो नागिरदों आरो अखा बालाबगासे हाखांबाय दा बेवहाय ओंखाम ओंख्रि जाखांनानै माने टाउनाव ओंखारलांसिगोन आरो दुरुमा रोमि न'आव थाबाय थाबा ओरैनो बेमारि बायदि मा होनगोन बेखौ गोदाव सोराव थालाबायनानै गोलांलाबायनानै थानाय जायो नालाय दा बेखायनो टाउनाव दसे ओंखारलांनो नागिरबाय आरो बारबो बारदों बिराद गुसु नै जेकेट गाननांलायदों अखा बालाबगासे हाबाय नालाय दा अखा गैथ'ला बार बारबाय थादों दा बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गेस गैयिनि माबायदि अबस्था जाखो मायाव संनांलायखो फारसेथिं अखाबो हाना होबावनाय अन थाखानायखायसो थाखानाय नङाबाथ' ओंखामानो रसा नांसिगोन लाफानि संदों बे स्ट'भआवसो संनांगौ जाबाय उफाय गैला मालानि दिनाव मोनबावगोन मोनगोना मोनला जाखो बिराद बरिया लाफा ओंख्रि संबाय नै उफाय गैया सोलिथ'नांसिगोन बेबायदिनो खामानि होदों होनायालाय बियो बिराद मोजां खामानि होदों बे स्ट'भआ नै बन गंथामजोंनो संगासिनो दङ गोदौगासिनो नै बिराद बरिया बेजोंनो गोदौदों नै बना नै नायदो गंथामल' बेजोंनो जागासिनो दङ बारा बुरजाबो सोजाया आरो ओमफ्राय बारा देरद्रायबो सोजाया आरो नै ओंखामबो जानबावबाय लोगोफोर ओंखामबो संबाय बे जुद्धफ्रा जोबागौमानि मालानि दिनाव मोनबावोसै उफायथ' गैला बिदि नङाबा सोलियाबा जाला बे थानायखायसो थानाय एसे रेहाय मोनबाय बन एसेजोंनो जायो सोलिथ'नोसै आरो एसे लोगोफोर नै आङो दायो उदालगुरियाव फैबाय दा उदालगुरियाव फैनायावहाय माने दिनैहाय नमिनेसन गथायनाय मानगोनां दिपेन बर' सारनि माने नमिनेसन गथायनाय दिनै जादों दा बेवहायनो लोगो मोनसनफैनानै जोङो दा दान्दिसे सम हाबलांनानै खोनासंलांसै होननानै हाबफैबाय आरो नै दा नमिनेसन गथायहैसिगोन कर्टआव